Semua sudah ada nggak logoफोर नै आयु रावबो सिमा खाना Control. Control. Đều hay thằng rồi. रंजालि बैसागुनि थांलायनायखौ जासिगोन लोगोफोर ओमफ्राय जोङो दिनैहाय मा होनो लांदां बैसागु मोसानो नागिरदों आरोना माबायाव बिजनि सप्ताहआवहाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थानो ना मा होनो लोगोफोर दे ओमफ्राय जों दा लोगोफोरनो रिल्स बानायगासिनो लोगोफोरा ओमफ्य बिजनि दं आरोना subscribe खालाम like खालाम comment खालाम लोगोफोर गावहा मानो subscribe खालामा comment खालामा दे आं मोनो लोगोफोर रिल्स खालामनो नागिरदों बिदां मोनहा यो सिफुं सुग्रा देन्जारसो लोगोफोर नै आयु जागोनहाय सावना नोंखौरा रिल्स बानायनो नागिरदों नै जोंहा दाबो जाया फैसायानो दाबो फैयालै लोगोफोर गारियानो एसे गोबाव नेनांबाय जोङो नोंसोरनाव थाबाबो जाथारगोन आरोना इस्ट्रं गैया नालाय दाउन खालामब्र' आयु खावलायानो गोजा जाजोब्बाय नै सम्पाथिना आंना केमेराया देन्जार नुखायो दा डिएसएलआर बायदिनो ओइ नै मा होनदों सालथाया जादोंब्रा मुथि आयै जागाय ओरैनांगौब्रा ओमफ्राय दा लोगोफोर गारि गाखोनो थांनो नागिरबाय दहायनिफ्राय नेबाय दा फैया गारियानो ओमफ्य दा गारिया बै दखानाव दं आरो ada cinta sama dia waktu besago. Cinta sama dia lewat sama kamu nak. Cinta sama dia waktu besago nak. Lewat sama kamu. Pulang bangku tak apa. Enggak. Kamera bisa yang gelap saja. Ada kamera jangan. Punya yang udah sama nasi senubay jam bau maba dengki ada garis nanti dalam aku kongkondai sampai kolesau cuma kolesau gua Makanya pusat sutra, kumbap sab yang sudah. Sabun betul, langsung lama Islam. Oke. Slow. Instagram mas na ilang mabot Ano nomor ko ang sangkat mo? Tahu deh. सेंग्राफोर सिख्लाफ्रा साफा साफाथार फसायदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर समझ के बोल रहा हूँ यार बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो यार गावदां गावदां नै Nelan sih, nasi kan sih. मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है
खिथुनसो खेबहरदोलै मानसिफोरा मानखौ खेबबाय नायनो सरि जाबाय दा मोसानानै दिन्थिगोन दैखौनो गोरबोनि सिगाङाव हादों मोसाग्रा फांसे माथो खमथार आठजरा गोरलै नोंसोर आं बोरै मोसागोन दे मरना है क्या भोसड़ी के मरना तेरे को डर नहीं लगता gila ikut deh nasi बैसिनो बोरै आं मोसागोन ma bisnya बैग्रिया सार आंनि 12 फाजाखौ दुखुनानैसो ka बार फाजाखौ गोथावथार दं बिसान मा जाबाय मा जागोन aku खिखौ जायो hayan deh nang ma बेनि उनाव बारलांब्ला जों मोसाबो जाग्राफ्रा नै गुरै गोथावना थावा खिथावलाय एसे गोथावना थावा थिगानो दं ना गोथावना थावा गोथावना नै आलु सुबा जोंहा दिनै मिरामिस नालाय ओंखायनो आलु सुबखौ जाथ'ला दुदालि गोथाव नोंहा मोनजायाखै दाबो मोनजाबाय मोनसे गगा मोननायनि गारामाखौ बोरैबा मोनजोब्बाय आङो ओरैना हरनानै जाब्रा दे आंजोंसो आजर आरोखि ओमफ्राय बोरै मोसागोन मालायनि लाइनजों बोरै मोसागोन दे ओरैना हरनानै जा होनदोंहाय मानो बिदि बिसोरलाय दानिया मोसानानै दिन्थिफुंगोन दैमोन गोरबोनि जोंनि आफादनिफ्राय बिथांमोननि दैदेनगिरि फरायनानै लानो थाखाय जों सिगांदों गोजोननाय थाबाय दा मोसानानै दिन्थिगोन दैमोन गोरबोनि बिथांमोनखौ मोसानानै दिन्थिनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव सोरबारि अनजालिफ्रा बिथांमोनखौ थांखि रोजाबनानै थाखाय गुरै खावलायनाय जाबाय नालाय माने लोगोफोरजों दा थांसिगोन आरोना बेनिफ्राय खनखांबाय मोसाखांबाय जोंनिया ओमफ्राय दा होनसै आं दा जोङो मोसाखांनानै मेथाइ जाबाय जोंनो जाबाय नैयो नांगौ लाइमोन नोगोराव मोसाखांनानै मेथाइ जाबाय आरोना जों लोगोफोरनो deh दा जोङो मोसाखांनानै फैबाय ओमफ्राय मेथाइ जाबाय